सासे गावनो आर्मिमोन। औ। आरो दिनैहाय माबोरै आइडिया जाखो जे गोबां बे जोहोलावफोरखौहाय बेबायदि ट्रेनिं होनानै मोनसे सिमांखौ जाफुंहोनायनि थांखिया माबोरै फैखो? गिबियावनो आं आसाम फिजिकेल एकाडेमि हाब्रुबिल जानानै आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। लोगोसे दिनै नोंथांमोननि जे कुइसन्स, बे आसाम फिजिकेल एकाडेमिखौ माबोरैहाय गायसनखो बा मा आइडिया फैना गायसनखो, बे आइडिया फैनायनि मेन जाहोना बेनो, जोंनि जे इयुथ्सफोर दा बिथांमोनखौ जों नुदों, दा बिथांमोना मोनसे गलत डाइरेक्सनाव थांदों, मोनसे मोजां प्लेटफर्म मोनाखै। दा बेफोरबायदि प्लेटफर्मखौ जोङो दिनै फसंथांदों। बे फसंथाइनि गेजेरजों दिनै गोबां स्टुडेन्टफ्रा दिनै साक्सेस जाबोदों, दा गाज्रि डाइरेक्सनाव थांनाया बन्द' जादों। जाय ड्राग्सआव जौ जुवा बायदिसिनायाव एडिक्टेड जानानै गावनि लाइफखौ बरबाद खालायदोंमोन, मबाइलफ्राव बिजि जानानै बाइकार्सफोर जानानै, दा बेफोरखौ जोङो होबथानो थाखाय जोङो बे जिनिसखौ एकाडेमिखौ बानायदों। गोबां गथ'फोर सेलेक्ट जादों। जोङो खुगाजों बुंनानैल' माखासे जिनिसखौ फोजोबनो हाया, जों बिथांमोनखौ एंगेजाव दोनदों, एंगेजाव दोननानै मोनसे रिसर्स बानायना होदों। दिनै बिथांमोना सेलेकसन जादों, आर्मि पुलिस जानो हादों, दिनै देरहासार जाबोदों। आं सानो दा बिदिनो थिग जोंनि जेखौ जों खालायदों बेहाय साफ्रोमबो जोंनि गथ' गथाय इयुथ्सफ्रा नुजाफैयोब्ला साफ्रोमबो जों साक्सेस खालायलांनो हागोन, गलत डाइरेक्सनबो जों बन्द' खालायनो हागोन। साफ्रोमबो जोंनि रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, इन्टेलेक्सुयेल साफ्रोमखौबो आङो खावलायगोन, जोंनि बे आसाम फिजिकेल एकाडेमिखौ सापर्ट खालायनांगौ, सापर्ट खालायनानै जोंखौ एनकारेज खालायनांगौ, जों जेसेबां माने जोंनो बोलो होनांगौ, जों साफ्रोमबो इयुथ्सफोरखौ बिदि खस्थ' खालायहोनानै जोङो बिथांमोननि रिसर्स बानायना होगोन। ठीक আছে। दा जोंनाव बेहाय जोङो रिटेन फिजिकेल गासिबो फोरोंनाय जायो। दा जे जिनिसा डिफेन्सआव थांनो थाखाय मा मा क्राइटेरिया थायो, बेफोर क्राइटेरियाखौ जों बेहाय फोरोंनानै बिथांमोनखौ देरहासार होनाय जायो। दा थानाय जानाया जोंनाव खुनु उसुबिदा गैया, जोंनाव हस्टेल दंजोबखायो, पिजि दङ, बेहाय थानानै जानानै आरामसे नोङो रिटेन फिजिकेल गासिबो खालायजोबनो हायो। लकेसना जाहैबाय गसाइगाव साब डिभिसन, डिस्ट्रिक्ट क'क्राझार, बिलकुल गसाइगाव हाब्रुबिलावनो, जेराव जोंनाव सुबिदा होनोब्ला हस्पिटाल नांजाबनाय, खाथियाव नोङो रेल स्टेसन दङ, खाथियाव जोंना टाउन दङ, खाथियाव जोंना फर लाइन दं, गासिबो नांजाबजोबखानाय, खुनु प्रब्लेम गैया। थांलाय फैलाय हान्था मेलानि थाखाय खुनु प्रब्लेम गैया, आरामसे फैनो हागोन, आरामसे थानानै गावनि लाइफखौ दाना लानो हागोन। दा कन्टेक्ट खालामनो थाखाय जोंना दं आसाम फिजिकेल एकाडेमि अफिसियेल हाब्रुबिल होननाय मोनसे फेसबुक पेज, बेहायबो जोंनि नायनानै बिथांमोना बेहायबो कन्टेक्ट खालामनो हागोन। गासिबो कन्टेक्ट नाम्बारफोर दंजोबो आंनि, बे कन्टेक्ट खालामनानै फैनो हागोन।